बनसुआ गोदानै जमदुवार खोन्दो कमिटिखौ दाफुंनानै लाबाय। बनसुआ गावसोरनि आफादनि गोहोखौ बांहोनो थांखिजों गोदानै जमदुवार खोन्दो कमिटिखौ दाफुंनानै लायो। गोदानै दाफुंजानाय कमिटिनि आफादगिरि महरै रातुल बसुमतारी आरो नेहाथारि महरै अलंबार नार्जारीमोनखौ सायख'नाय जायो। गोदानै दाफुंजानाय कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गासै सा-16 सोद्रोमाफोरखौ मिरु बनस'नि आफादगिरि मनजित बनजिला समायखिरा लाहोयो। बे हाबाफारिनि गेजेरजों बनस'आ आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय फैगौ डिसेम्बर दानाव दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायो। बर' माहारि फरायसा आफादा दिनै नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि जमदुवार खोन्दो एबा आन्चलिक कमिटि बर' माहारि फरायसा आफादखौ जोङो दाफुंनाय जाबाय आरो बे हाबाफारियावनो जोंहा आफादगिरि हिसाबै रातुल बसुमतारी बिथांखौ आफादगिरि हिसाबै दिनै समायखिरा लाहोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै अलंबार नार्जारी बिथांखौ समायखिरा लाहोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहासार नार्जारी आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै पद्मास नार्जारी आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मिथुन नार्जारी, स्पिकार एबा बुंथिगिरि हिसाबै जिबथ नार्जारी आरो बेजों लोगोसे जोंहा ट्रेजारार हिसाबै रुस्तम नार्जारी आरो एजुकेशन सेक्रेटारि हिसाबै मार्कुस नार्जारी, गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि हिसाबै रिमल बसुमतारी, कालचारेल सेक्रेटारि हिसाबै बृन्दावन नार्जारी, लिटारेरि सेक्रेटारि हिसाबै रबेश नार्जारी, ससियेल सार्भिस सेक्रेटारि हिसाबै राजु नार्जारी, डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि हिसाबै रोदोम नार्जारी, पाब्लिसिटि सेक्रेटारि हिसाबै सुकुमार नार्जारी, एसिस्टेन्ट गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि हिसाबै आयुष्मान बसुमतारी आरो एसिस्टेन्ट ससियेल सार्भिस सेक्रेटारि हिसाबै सुजित मुसाहारि। दा बेनि गेजेरावहाय दिनै बर' माहारि फरायसा आफादा दिनै मैखोम भाबै जोङो बे हाबाफारिखौ लानो हाबाय आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा जोङो जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ मावफुंलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जों गोख्रों भाबै जे बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो दिनै साखाफारा जाखाबाय आरो फैबाय थानाय समाव जेब्लानासिम जोंनि आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना अब्लानासिम जों आवगायलांबाय थागोन। दा जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो जि गोरोबथा जाबोनाय बै समनिफ्राय जेरै 93 आवहाय BAC, 2003 आवहाय BTC, 2020 आवहाय BTR, दा मोनफ्रोमबो गोरोबथाया जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि जि जेंना आरो जेंसि बेखौ सुफुंनो हायाखै। बेनि थाखायनो दिनै बर'फ्रा बे मोनथाम गोरोबथानि उनावहाय जे जोंनि आन्दलन खालामग्रा बे आफादफोर गैलिया हिसाबै दानि गोदान जि लाइमोनफोर जाय बिथांमोनहा भारतनि जारिमिन, भारतनि संबिधान, भारतनि आयेनखौ मिथिनो हाबाय, दे बिथांमोना दिनै फिन सोमावसारफिननो होननानै दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जौस्राङाव थानानै बे मोनसे थांखि लाबाय। बे थांखिखौ दिनै मोगथां महर होनो थाखायनो दिनै नैबे जमदुवार खोन्दोनि बे ओनसोलनिनो गोरों गोरा जोंनि फंबाय बिथांमोना फैनानै जोंनि बर' माहारि फरायसा आफादाव जगदान जानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ मैखोम भाबै बाहागो लानो थाखाय बिथांमोना दिनै समायखिरा लानाय जाबाय।